माथो नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुखाबायानो जोबजासिन नाय भिडिअखौ जोबजासिन नायाबा नोंथांमोना बुजिनाय नङा जेबो पुरा कमप्लिट जोबजासिन नायना कमेन्ट खालामबानो जाबाय मा भिडिअ लानानै फैदों आङो मोनसे गोनांथि भिडिअ क्लिप्स लानानै फैदो थ' जिखियानो जाया माथो बांद्राय बुकेबाय थाला फार्स्टआवनो बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय बिदिब्ला एसे नायना लादो बुहुमा गावस्रालांथों थेवब्लाबो इउपिपिएल आरो बिपिएफ जों दा मिलायथों थारमाने आं बेखौनो बुंनो सानदों जे बुहुमा गावस्रालांथों थेवब्लाबो इउपिपिएल जों बिपिएफ जों दा मिलायथों मानो होनोबा 5 इयार्सआव जोङो माबादि बेबहार खालामबोजादों जों बावनो हाया थैजासिम बेखायनो आङो जोंनि बिपिएफनि जेसेबां गिदिर गोलाव दङ बिसोरखौ आं बुंनो सानो बे मिलायलायनि माखासे माबाफोरखौ खर'आवनो दालाबोथों बास बेनो आं बेखौनो बुंनो साननानै दिनै बे मोनसे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो खोनाबावदों सोरबा इउपिपिएलनि बहुत मानसिफोर लिडारफोर माबा माबि एकदम रायलायखोमागासिनो बिपिएफआव फैनो होननानै नेभार जोंनि बिपिएफनि इउथ्सफोर जेसेबां वार्कारफोर दं जोङो सरकार लाबोफिननायाव बहुत खस्थ' मोनबोदों दा बेखायनो आं होनो थैजासिम दा मिलायथों इउपिपिएल बिपिएफ थैबाबो दा मिलायथों थैंक यू सो माच नेक्स्ट माने आपडेटआनो जाबाय बे मा बुंखो एसे खोनासंना लादो माने बे आदाया मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो जन कार्जिनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव फंनैसो माखासे बाथ्रा फोरमायहरनो सानदों थ' बिथाङा बुंदों जे नांगौब्ला बुहुमा थुब्ला थुब्लि गावस्रालांथों थेवब्लाबो बिपिएफ आरो इउपिपिएलखौ ज' जानो होआ नांगौब्ला बुहुमा जोबलांथों थेवब्लाबो प्रमद बर' आरो हाग्रामा सारमोनखौ माब्लाबाबो ज' जानो होआ होननानै बिथाङा बुंदों थ' बे बाथ्राया सैथो आरो बे बाथ्राखौ नोंथांमोना फोरमान आरो बे बाथ्राया सैथो होननानै नोंथांमोना मिथि मोनबाय थारैनो मानसिफोरा ओरैनो बुङा रायजोफोरा ओरैनो बुङा इउपिपिएलनि मानसिफोरखौ नर्मेल माने साहस गैयि नुयो आरो बिपिएफनि होनब्लाथाय ओरैबायदि दमदार दादागिरि नुयो होननानै मानसिफोरा ओरैनो बुङा बेखौ जन कार्जि बिथाङानो फोरमायबाय थारैनो बिपिएफ पार्टियाव ओरैबायदि दादागिरि दमदार मानसिफ्रा ज' जानानै दङ बे बाथ्राया सैथो नोंथांमोना रोखा फोरमान मोनबाय जन कार्जि ब्रादारनिफ्रायनो स' बिथाङा सानदों जे ससमा गोसोम गाननानै दारि गोलाव लानानै जि बुंगोन गाव बुंगोन बेखौनो रायजोफ्रा गनायनानै लागोन नाथाय बे नङा दिनै इसिबां दादागिरि बाथ्रा बुंनायखौ रायजोफ्रा गनाया थ' थांनाय जिथु बर' थुनलाइ आफादनि जे थान्दै मेलाव जालांनाय थासारि बेखौ लानानै जे ससियेल मिडियानि गेजेरजों बिपिएफनि मानसिथार बिपिएफनि इएमफ्रानो थोनहरदों होननानै बुंदों दा बे जुदि थारैनो नङामोनब्ला दिनै जन कार्जिया बेखौ लानानै बाथ्रा बुंगौमोन नाथाय दिनै बिथांमोना बेखौ लानानै बाथ्रा बुङा बिनि सायाव स्टेटमेन्ट होनो हाया दिनै बिपिएफआ माने बुंजानानैब्लाबो दिनै बिनि सायाव स्टेटमेन्ट होनो हायाखै बिनि सायाव क्लियारिफिकेसन होनो हायाखै मानोना बाथ्राया सैथो जायफोरा बर' थुनलाइ आफादनि जे थान्दै मलाव माने गाज्रि थासारि खालामनाय माइक्र'फन सेनानै लांनाय बे दादागिरि साउथ इण्डियानि बायदि गुन्दागिरि खालामहैनाया बे थारैनो बिपिएफनिनो खार बेखायनो बिथांमोना जेबो बुंनो हायाखै बे बाथ्राया सैथो दिनै जन कार्जि बायदिया जुदि हारिनि गेजेराव बा पार्टिनि गेजेराव पार्टि जानानै थागोन सलायगोन माब्लाबा बर' हारिनि गेजेराव आरो सान्थि गोजोना माब्लाबाबो फैनाय नङा माने बिथांमोना ओरैबायदि दादागिरि ओरैबायदि दम गोनां मानसि ओरैबायदि दमल' होयो दमजों माने सोलिनो नागिरा आरो बिपिएफनि मानसिफ्रानो माने दमजों सोलिग्रा मानसिफोर नोंथांमोना बे बाथ्राखौ बै जन कार्जि ब्रादारनिफ्रायनो रोखा फोरमानखौ मोनदों आरो मोनथि मोनदों आरो बे बाथ्राया सैथो बिपिएफआव रावबो सासेबो माने नर्मेल होननाय मानसि गैया नोंथांमोना जेरावखि थां गामि खन्दो गामि ओनसोलाव थां बिपिएफनि होनबाथाय ओरैबायदि दादागिरि दम गोनां गोजा इउपिपिएलनिया नर्मेल जेबो गैया बे आदानि बुंनायखौथ' खोनाखाबायानो नेक्स्ट आरो मोनसे बाव दोङो नों मा बुंखो बेखौ एसे खोनासंना लादो भिडिअ क्लिप्सखौहाय थ' बिदिब्ला एसे नायदो खालामदों बिसोरथ' सोरनिबा थिननायाव खालामदों गोसो जानानै सोरबा सैमा फाग्ला अरजाना रावबो थाङा आरो बिसोरो खुनु थुनलाइ आफादजों सोमोन्दोआनो गैया ना लेखा फरायनानै माबा मोनसे बिजाब लिरनाय बा माबा मोनसे खन्थाइ रायथाइ लिरनाय ना लेखा फरायदों ना थुनलाइयाव माबा मोनसे बिहोमा होदों बिसोरनाव जेबो गैया बिसोरो लोंदों जादों फैसा एसे मोनदों सोरबा बुंदों होनांगौ थां आं दं माबा मोनसे जायोबा आं दं थां बेफोरनि बुंनायाव थांदों मानो
पावारा आंनाव दं सोरबा माबा मोनसे खालामबा पुलिसा लांगोन एरेस्ट खालामगोन आं गाबोन बख'फिनगोन आंनाव पावार दंखायसो आं थिनहरदों दा आं पावारफुल मानसिखायसो आंनि खोथाखौ मानिदों सोरबा सासे फाग्ला मानसियाबो बेहाय थांनाय नङा बेखौनो बुजिदो दा हुमखि होलायनाय गोदोनि बायदिनो फैफिनबावबाय दाबो गोदो हुमखि होयोमोन दम होयोमोन ओंखारनो हायामोन माबा मोनसे खोथा बुंफ्लांबानो दाय जायोमोन लामा ससेयाव बेंथेनानै बुनो नागिरोमोन दाबो बेबायदि फनाव हुमखि हरलायनाय होनबा माबायदि लिगेल एक्सन लाखो कुइसना बेसे माबायदि लिगेल एक्सन लादोंना लायाखै एफआइआर होदोंना होआखै बिटिसि गभर्नमेन्टआ दा नागिरदोंना नागिराखै दाख्लैनि जानानै थांनाय 65थि बर' साहित्य सभा थुनलाइ आफादनि डेलिगेट सेसनाव बयजोंबो गनायथि मोननानै बयनिबो थुलुंगानायाव गायसनजानाय गाहाय नेहाथारि सार नीलकान्त गयारी बिथांखौ दाख्लै 10 जानुवारियाव डेलिगेट सेसननि डेलिगेट हलनि गेजेरजों गाहाय नेहाथारि गायसनबाय दा बिथांखौ गाहाय नेहाथारि जाखांनायनि उनाव ओइदिनखालिनि हरावनो बिथांनो सासे सुबुङा फन हरनानै धमखि हरदों बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट होदों जाय पस्टआव बिथाङा लिरदों हारिनि थाखाय खामानि मावनायासो आंनि थांखि सोरनिबा दम होनायखौ गिनानै गुदुं सिङाव हाबनानै थाग्रा जिउ बिबायारि सुबुं आं नङा बिथाङा बुंदों हारिनि थाखाय खामानि मावनाय बर' हारिनि थाखाय जाथिनि थाखाय खामानि मावनायनि थाखाय बिथाङा दावगादों थांखि लादों बे बेस्ट लिडार दा बिथाङा बुंबावदों सोरनिबा दम होनायनि थाखाय गुदुं सिङाव हाबनानै माने सोरनिबा दम होनानै बिबान एंगारनाय बा गिनानै थानाय माने गावनि जिउखौ रैखाथि मोननो गावनि बेकग्राउन्ड फेमिलिनि थाखाय गिनानै बिबानखौ एंगारग्रा हारिनि खामानि मावनायाव फावसायग्रा मानसि नङा होनना बुंदों दा दासिमबो जुदि बिदि हुमखि होलायनाय गावनो बुनो माबा मोनसे खालामनो बिदि होलायनाय जुदि थाबावोब्ला नैबे एसेबां गोनोखोआरि जुगाव दासिमबो बेबायदि दंबावोब्ला मा जागोन सोरबा हुमखि हरदोंब्ला दानो थां हमनानै लाबो आजिखालि मबाइल जुग इन्टारनेट जुग अबेनि सोर मा नाम्बार अबेनि सोर सिम बेफोरखौ गाबोननो सरकारा गभर्नमेन्टआ गोसोब्ला हायो जुदि बेबायदि हुमखि होजालायोब्ला गाबोन सोर फैगोन गोदान बिबानगिरि बर' साहित्य सभायाव अबेबा बाथौ गौथुमाव ब्रह्म धोरोम आफादाव अबेबा मोनसे स्टुडेन्ट इउनियननि आफादाव अबेबा मोनसे संगठनाव रावबो बेबायदि बिबान लानानै खामानि मावग्रा फैनाय नङा बेबायदि फिउचाराव मोजां दैदेनगिरि जों मोननाय नङा दा बेबायदि हुमखि होलायनाय बा सोरखौबा गोख्रों रावजों बुंनाय सोरखौबा बुनाय सिकिजौ खालामनाय बे नियमा गोदोसोमोन 15-20 बोसोरनि सिगांसोमोन 15 बोसोर 10 बोसोरनि सिगाङावसो जायोमोन नाथाय दासिमबो बेबायदिब्ला जोंनि बर' हारिनि जायगायाव जोंनि बड'लेण्डआव जोंनि आसामाव सोर फैगोन गोजाननि गिदिर मानसिफोर बिसोरसो फैगोन जाय थुनलाइ आफादाव गोबां डक्टरेट बिमुं मोननाय गुवाहाटी इउनिभार्सिटी कटन कलेज गोबां कलेजनि लेक्सारार प्रफेसारफोर बिथांमोना फैदों खोनासंदों प्रग्राम गादों लेखा लिरदों लेखा दिहुनदों बर'नि मोनसे जारिमिन गालांदों जाय बर' हारिनि रावा दिनै 8 सिडुलाव 8थि थाखोआव नेशनेलाव 8थि थाखोआव जोंनि भारत हादरनि सिनायथि महरै 8थि थाखोआव सिनायथि मोनबाय बेबायदि बर' हारिनि राव थुनलाइनि जानाखि प्रग्राम बेहाय जुदि बिदि धमखि होलायनाय दावराव खालामफैनाय बिबान लुबैनानै सोरबाया माबा मोनसे बोराबनाय सोरबाया गावनि पलिटिकेल पार्टी गावनि राजनितिखौ पावार बाहायनानै गावनि सरकार होननानै बा सोरबा सासेया गावनि आखाइखौ बाहायनानै सोरबा सासेखौ बिथोन होनाय बेफोरबायदिया बिराद गिदिर गोरोन्थि जादों जानो हागौ नोंथांमोना भिडिअ क्लिपफोरखौ नुखाबाय जानांगौ
आं बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैबाय थ' जिखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गासैबो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना थ' गाज्रि मोनलायनाङा आं जास्ट बे भिडिअखौ आपडेट भिडिअ लाना फैनाय जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि आपडेट भिडिअ बेखेनोसै बाय लोगोफोर